लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव नै लोगोफोर जों बैसागो मागिहैनो ओंखारदों नैयाव लोगोफोर दङ नै ओमफ्रायो नै नुवाखै नोंखौ नुदों नुबाय माखासेया गामियाव दंनो जों दा गामियाव थांगासिनो मा होनबावनांगौ जाखो नै एम्बु गाबदों एबं होननानै बैसागोनि सल' खनदो एम्बुआबो खर' बिबार लालायबावो बिबारा दे नोंनिया नोंसिनिखौ नुवानो बिबारखौ बे आंनिखौथ' नुयो नोंना गोजौ खादोंना नोङो खानायखौ गोजौआव खाथुमनायखाय गादा नुदों जोंहा गाहायाव खाथुमनायखौ बांद्राय नुवाखै